गोजोन फुंबिलिनि मानना सेरफां ब्लक गिदिंनायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय। दिनै बड'लेण्डनि थाखाय पिपुल्स एन्ड एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट ABSU NDFB जथायै क'क्राझारनि गोदान फ्लाइअभारनि खाथियाव दिनै मोनसे सोमावसारारि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गोबां दख'राफोरनिफ्राय बाहागो लानाय नुनो मोन्दों। बे समाव गोबां दख'राफ्रा हानजायै बाहागो लानाय फैनायखौ नुनो मोन्दों।